Welcome back to my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो फिन खेबसेबाव आंनि YouTube चेनेलाव बरायबावबाय लोगोफोर बिराद खामानिनि थाखाय जोङो दिनै टाउनाव फैदों ओमफ्राय माखासे खामानिया जाबाय ओमफ्राय माखासे खामानिया दंबावो बाद बाखि ओमफ्राय आंनि हासबेन्डआ दिनै जिमाव हाबलांगोननो मा जिमाव हाबलांगोननो One Life Fitness जिमाव हाबलांगोननो बियो स्टेट बेंकनि गोजौआव ना स्टेट बेंकनि गोजौआवहाय ओमफ्राय दायो माबा मा होनलाय जिमावथ' बियो फैजेननायनिफ्राय बेसेबां डेज जाखोमोन बिराद गोबाव जाबाय फैनायनिफ्राय बिदिनो 12 डेजसो जाबाय आरो न'आव थाफैनाया ओमफ्राय बेसारा हजोंहाय जिमावनो थानायमोन ना ओमफ्राय दाथ' जिमावबो जेबो माने जिमाव फैनो मोनासै बिदि जानानै दं नालाय न'आव थानानै ओमफ्राय दा One Life Fitnessआव जिमाव हाबलांगोनो ओमफ्राय आङो नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो सानबाय आरो जिमाव मा खालामो बियो ओंखायनोसो एसे नोंथांमोननो स' नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम सहायनो हाला आङो स्टेट बेंकनि गोजौआव देलाय माथो बन्द' खुलिबाय नैबेलाय लोगोफोर हाबसै दे आङो हल एकदम हल आरो बिराद गुवार माखौ खालामथ'नांगौ ओमफ्राय माखौ खालामथ'नांगौ Jake one for you. My nana I want to write that. Ayo, jि दङ दे खालामदो थाब Keep you down, pushing deep into the drown. They can keep you up strong, focused on the now. Glass half full or has it been emptied out? Well, that's all up to you and your mind. You can doubt anything, everything, not a thing. Make my thoughts work for me, manifest what I need, what I want, what I see. I could be anything, I attract all the things. Time गैया आंनोनो टाइम होबाय थानाया 2, 3, 4, 5, 6. KOKRAJHAR बेनो गिदिरसिन ना गुवारथारथ' biar keluar deh She's got some nice long hair and you know that she's a magic. All the boys here can't help it, it's a habit. Knows that she gets short skirt and a jacket. I just wanna get her on the ground on a mattress. I just wanna have it, I just gotta have it. Moves all around, say her body is fantastic. All natural, not a piece of say she has a reputation. Until I see it.
looking bright now, I'm finally in the zone. 3 years of my life, I committed to the growth. Soldier boy, tell them #1 ringtone. I'm the reason people texting cause they blowing up your phone. I don't think I'm doing good, no, I think I'm doing great. They would do it if they could, they can do it so they hate. Everybody wanna look, but nobody wanna play. Stealing eyes like a crook, but आं थांनो लुबैबाय लोगोफोर ओमफ्राय थांनोनो मोनला दिनैसो जिमाव फैनो मोननाय बेस्रा दिनैसो जिमाव फैनो मोननाय बिनि थाखायनो दाबो थांनो मोना People don't report your shit, they love to hate, but hate to live society is swing and miss. And honestly, I get it. Promise me you won't regret it. Wasted energy, forget it. Don't look back. I'm marching till it's over. And just like a soldier, I keep on moving forward. Always getting closer. And you know I handle pressure. I do what I want, so misunderstood. She wanted and I लोगोफोर थांनोनो गोसो जाला नै जिमाव फैनानै ओमफ्राय आं जिमाव फैबाथाय एक्चुअली 2 hours बा 3 hours वर्कआउट खालामनानैसो थाङो आं ओमफ्राय आं जि थांनो लुबैबाय बाबुखौ गारबोदों बे गोसोआनो जाया थांनो दसे बाइसेप्स पाम्प खालामनो माने मसलखौ फार्म्स खालामनांगौ बिदि आं 15 days रेस्ट थादोंमोन नालाय नेनो बालायो लाइट वाइट मारिनांगौ Pumping. मा होनबावो आं जि थांनो लुबैबाय नेबाय थानो बाबाय आङो खमायबाबो 1 घन्टा नेफैबाय आं लोगोफोर 1 घन्टायानो जाबाय आङो ओमफ्राय थांनो नामखौनो लाया बाबुखौ गारबोदो थावखौनो होना मा फैसा बेसेबां लायो 1000 मान्थलि मान्थलि 1000 आं होनो हानाय नङा नांगौबा डाइटिं खालामनानै थांगोन आङो दासो ओंखारबोबाय नै फ्रि वार्कआउट मोनना माबायदि मोनदों मोजां आंना मबाइलाव अफ थांबाय लोगोफोर बेनिजोंसो लादां नै स्टेट बेंकनि बाहेरायावसो दं जों मा रोखोम मोनखो फ्रि वार्कआउट खालामनो मोननानै फ्रि वार्कआउट खालामनो मोनदों मालाय दिनै आंहा नेयै जाला थांसै थांसैनो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर एसे खामानि दङमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय जोङो टाउनाव फैबाय ओमफ्राय टाउनाव फैनानै नै बेहा वान लाइफ फिटनेसआव
मा होनो फ्रि वर्कआउट खालामनो होननानै फैबाय सिनायखायो नालाय सिनायलायखायो मालाय ओमफ्राय फ्रि वर्कआउटबो खालामबाय बियो ओमफ्राय दा थांसिगोन आरो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम सापर्ट खालाम बिदिनो सापर्ट खालामलांबाय था आंनि बुरिनि इउटुब चेनेलखौ स' लोगोफोर थांसै टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर